Hello everyone, खुलुमबाय आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय दिनै बिराद गोबावनि उनाव फैलायबाय आङो गासिबो मोजाङैनो दंजोबो ना आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंना दासान्दि ट्रेनिं जागासिनो ओंखायनो आं जेरावबो इन्टारनेशनेल लेअभार बा जेबो डमेस्टिक लेअभार जेबो फ्लाइट खालामथ'वाखै आरोखि ना ओंखायनो आङो बायरानि भिडिअफोर जेबो देखायनो हाथ'वा दासान्दि ओमफ्राय दिनैनि आंनि भिडिअआ जाहैबाय न'निफ्राय आंनो एसे जाग्रा माबा बिजनेसफोर हरदों आरोखि ना नै न'निफ्रायनो बिजनेसा फैदों ओमफ्राय दा आङो बेखौ आनबक्सिं खालामसै मा दं बिनि सिगाङाव नायनोसै आंबो मिन्थिया मा दङ एक्जेक्टलि मानोना आं होनदोंमोन खालि बिमानि सिगाङावखि आङो जुमब्रा जानो लुगैदों होननानै ओमफ्राय बिदिनो माखासे आलदा आलदा जिनिसफोर हरफादों आरोखि ना थ' ज' खुलिनानै नायनोसै आयौ एफा गोरा ओमफ्राय आंना आखायाबो मोनसेल' नालाय खस्थ' Mama hurufnya bimaया ini ada packagingku माखासे जिनिसफ्रा गाज्रि जाखो ना माखो आयै ड्रागन फ्रुटफ्रा नै रानहां जालायलायबाय खानायदिंबो दंलायलायबावोसो नामा खानायदिंसो दङ बेयो नैबे जाहैबाय ना गोरान नामा ओमफ्राय नै ड्रागन फ्रुट्स हरफादों माखासे ओमफ्राय जुमब्रा आं जानो लुगैदों होनबाय थादोंमोन नालाय ओंखायनो बिमाया जुमब्रा जानो माने हरफादों आरोखि ना नै रानबायसो जुमब्रायाबो एसे ओमफ्राय नैबे मा जाखोथाय मिथिला आङो जुमब्राथ' नंथारा बेयो जुमब्रायानो दां रानख्रेबबाय फिसानो बे नै बेफोरो लेबु न'नि बेबायदि लेबुफोरखौ मोननो थाङा ओमफ्राय मोननोबाबो बे मोननैजोंनो 50 थाखानि फानो बिसोरो बायनानै जानो हाया आरोखि ना ओमफ्राय नैबे झारुआ हरफादों ओमफ्राय मा हरफाखोथाय सेलेखा गोरान सेलेखा संख्रि माबा रुनानै दोनदों होनदोंमोन बिमाया ओमफ्राय बेखौबो हरफालायबाय एबा मा जिनिस जाखोथाय फानलु थफा वाव फानलु थफा नैबे जाहैबाय ना गोरान आरोखि ना गोरानखौलाय मानो देखायबावनो आङो जायखिजाया ओमफ्राय नैबे माइब्रा सेरसे हरफादोंनो सौराय जानोसै आंहा बेनो ओमफ्राय दा बेनो आरोखि ना बेखौ जानोसै आङो दसे थानानै बेखौ ओरैबायदि गोजा बिराद माने गोसोम नुलायलायनाय एकदम बेखौ जाबा थैफोर बारा जागोन खोमा मोनसे जानोसै आं फोरा माने मोनोब्रा दिल्लीयावबो मोनो जेरावबो मोनो बे फिथाइखौलाय खिन्थु बे माने जोंनि न'आव दं नालाय न'नि नालाय ओंखायनो हरबाय दिनैनि भिडिअआनो जाहैबाय बिराद गुसुंसै सबसे गुसुंसिन भिडिअ जेरै लाबोनाया जाहैबाय दिनैनो होमबा भिडिअआ दा बिसिमनोसै बाय